अन्थाइ नै फैलाना अन्थाइ हे भगबान अन्थाइ जोंहाना अमायानो गिनानै सानथ्र'गासिनो बर' जानो फेत्ला औ मारै गियोब्रा नोंलाय अन्थाइ सोरसो गारदो अन्थाइआ अन्थाइ सोरसो गारदोलै अन्थाइ सोरसो गारदो एसे गियो नालै अन्थाइ जोंहाथ' जा गिनाय नै बोरै जादों फिसालायाबो गिदो फिसाला फेत्लाया गोजांदों खोमा आं कम्बल लायना फैनो र' मा कम्बल फेत्लानो बारा खेलायबाय थाना अखा हानायाव मोनाफिनबायसो माथो नै लोगोफोर बार बारदों सारे सयथा जाबाय सान्दुं दुंलायनानै मोनाफिनबाय नै लोगोफोर बस्थाया इमान सान्दुं दुंबाय स्रां स्रां जालायबाय मोनाफिनबाय सारे सयथानि बारबाय दा जाखांबाय इयो उदै बुंजासे इयाव मानो दोना ओइयाव दोना सुस्र'थो अ आदार दं मोनाफिनबाय नै लोगोफोर सारे सयथायाव गोसोमथारालै मोनाफिनबाय मा सानमन अखा हादों नै बारबो बारदों अखाबो हादों मोनाफिनबाय लोगोफोर रेकर्ड जादोंना जादोंना बारहुंखा फैदों लोगोफोर मबाइलबो चार्ज गैला लाइनबो गैला टर्च चार्जबो गैला बारहुंखा लोगोफोर न'सिङाव बोरैबा नै गोलैयो फैलाय फेत्ला फेत्ला सोनाबनि बारसो देरसिन फैगोन ओइ नै थिङा ओरैजा बिरबोगोन